नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो मिन्थिगोन माबे चेनेलाव हरदों। नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेलानो जादों इन्डिया का नम्बर 1 बडी स्प्रे खौ नोंथांमोना बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांना नायनो हासिगोन। मोना ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। बिथांमोननि चेनेलनि मुङानो जादों जगा फिल्म प्रडाक्शन। बिथांमोननि चेनेलाव गोदानै हाबसन फैदोंब्ला बिथांमोननि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालाङो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना हो आरो बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायहैनो हागोन। भिडिअनि लिंकखौ बेयाव डिसक्रिपसनाव होदों।